Lấy chưa? Chân rồi này. Syukur selamat. Bib saku nang lale, saku nang la. Deh boyba दा बयबो सिरि थाथ'लायदो बे समावहाय जोंनि मानगोनां गाहाय आलासि सारखौ बे मिटिंजों लोगोसे बे आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे सोमोन्दो लाखिनानै सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। दिनैनि बे जलायस्रि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिदोम मावखुलियाव जुथुमनाय जे हाबाफारिखौ दैदेननाय मानगोनां बे जलायस्रि दालाइसा आफादनिनो गाहाय नेहाथारि बिथांजों लोगोसे लोगो आफादगिरि आरो बे दालाइसा आफादनिनो गुबुन गुबुन बिफाननि मावथिफारिया लोगो बिथांमोन सौफैनो हानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि दैदेनगिरि मानगोनां होगदावगोरा सार बिथां आरो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनिनो गबिन्द ग्रुपजों दैदेनजानाय प्रग्रेसिभनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बे समाव सफैनो हानाय गुबुन गुबुन गामिनि मानगोनां फरायसुला फरायसुलि लोगोसे रायजो राजा नोंथांमोन बे समाव बयनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम आरो गोजोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जे दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै जोंखौ मदद होफैनायनि थाखाय जे दहाय एसे आगोल जों गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनदों जे जोंनि गोलाव सम जे बर' हारिनि जे दाबि बे दाबिया दिनैनिफ्राय भारत सरकारजों सावरायनाया जासिगोन बे सावरायनायनि गेजेरजोंनो जोंनि जे बर' हारिनि जे जेंना जे बड'लेण्ड दाबि बे बड'लेण्ड दाबिखौ लानानैनो दिनै गासैबो गामियाव आरो गासैबो दालाइसा अफिस बा आन्चलिक अफिस डिस्ट्रिक्ट अफिसफ्राव बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों जाहाथे जोंनि बर' हारिनि जेंनाया नैबे 2020 मायथाइनि गेजेरावनो सुस्रांजायो आरो जों मोननो हायो बिनिखायनो जोंनि जेखि धोरोमाव थाया मानो जोङो जे धोरोमखौ जों बजबनानै लादों बे धोरोमनि सायावनो जोङो इसोरखौ दहाय होनानै जोंनि बड'लेण्डआ जाफुंथों होननानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेयावहाय गोबांथार बाथ्रा आं बिबुंथि लाखिनो सानाखै जे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै जे दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनायनि थाखाय बे समाव आङो बयनिसिमबो फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै जे दिनैनि आलारि बाथि सावनायजों लोगोसे फंनैसो बिबुंथि होनानै आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। मानगोनां